ओमफ्राय जेनेबा हाग्रामाखौ मोजां मोना रनजित साननोसो होगोन जों जोंनो प्रमदखौ नांगौ। ओमफ्राय जेनेबा दाथ' जेम्स बसुमतारिया MCLA हिसाबै दङ। दा नोंथांमोननि ओनसोलफ्राव माबाफोर खामानि मावफैदों नामा? जेबो मावाखै जोंनि जायगायाव। सिगां थांनाय सरखार थानाय समावहाय नोंथांमोननि ओनसोलफ्राव माबाफोर जौगानायनि खामानि रायजोनि मोजां खामानि मावदों नामा? मावाखै थोबसेबो मावाखै। दा जयनिं जादोंनै बे ओनसोलनि थागिबिफोरा 12 नंनि सिमानि बिजाथि रनजित बसुमतारि सारजों दा ओरैबो दङ नै दा मोनफ्रोमबो गामियावनो बेफोरबायदि जयनिं हाबाफारिया जागासिनो दङ नै ओरैहाय दा बेबायदि आरोखि दा ओरैहाय जयनिं जाबाय नै बिसोरो गासिबो जयनिं जाबाय आरो BPF दोलोनिफ्राय दा नै सारियाव थाबाय बिसोरो गासिबो जयनिं जाबाय आरो दिनैहाय बेबायदिनो 12 नंनि सिमानि नैबे मिलम बाजारावहाय बे ओनसोलनि थागिबिफोर एबा बे गामिनि थागिबिफोरजों दिनैहाय मिथिं लानाय जादों। ओमफ्राय मादैमोन नोंसोरो फैबाय थानाय BTC इलेक्सनाव सोरनो भट होनो गोसो? रनजित सारनो होगोन गासिबो। ओमफ्राय जेनेबा हाग्रामाखौ मोजां मोना रनजित सारनोसो होगोन जों जोंनो प्रमदखौ नांगौ। ओमफ्राय जेनेबा दाथ' जेम्स बसुमतारिया MCLA हिसाबै दङ। दा नोंथांमोननि ओनसोलफ्राव माबाफोर खामानि मावफैदों नामा? जेबो मावाखै जोंनि जायगायाव। सिगां थांनाय सरखार थानाय समावहाय नोंथांमोननि ओनसोलफ्राव माबाफोर जौगानायनि खामानि रायजोनि मोजां खामानि मावदों नामा? मावाखै थोबसेबो मावाखै। मुसारि गांसे लायनो थांबानो 20 थाखा फैसा दं नोंनाव होननानै होखारजादों जोङो BPF-जों। आरो जोंनाव बिसोर माबा मोनसे खामानि मावनानै होनो नोंसिनियाव मोना होननानै जों होखारजादों फैसा 20 थाखानि थाखायनो मुसारि गांसे लायनो थांबानो। सिगां BPF सरखार समाव BPF सरखारा जोंखौ मुसारि गांसे लायनो थांबानो नोंसिनाव फैसा 20 थाखा दं मुसारि लांनो फैनो होननानै जों होखारजादों। दा नोंसोरो बयबो साखाफारा जाबाय रनजित बसुमतारि सारनो। गोजोनखौ नांगौ, सान्थिखौ नांगौ जोंनो। जुग जों संसारखौ बोरै जालांनो हागोन बेखौसो नांगौ जोंनो। जोङो थाखाबो नाङा फैसाबो नाङा जोङो सान्थिल' नांगौ। दा जेनेबा BTR सरखार जानानै नोंथांमोननि बे ओनसोलफ्राव माबायदि सान्थिया फैदों? बिराद साबसिन सान्थि, बिराद सान्थि। जों दा उन्दुनोबो हायो, जों गामिबो बेरायनो हायो, जों गावजों गावबो रायज्लायबायनो जों हायो मोजां। दा जों बे टाउन सहरजों थांनानैहाय फैनो हायो, हरब्लाबो जों फैनो हायो। सिगांफोरलाय जों खोलाहाने खोलाहा साहाने साहा ओरैबायदि बुङोमोन। गिनांगौमोन जाहैबाय पुलिस मिलिटारिफोरजों। दा बेबायदि आरोखि बयबो बे ओनसोलनि थागिबिफ्रा रनजित बसुमतारि सारनो भट होनो साखाफारा जाजोब्बाय नै बेबायदि आरोखि। दा मोनफ्रोमबो गामियावनो जयनिं हाबाफारिफ्रा जागासिनो दङ ओरैनो। ओमफ्राय दानि सरखारफ्रा नोंथांमोननि बे ओनसोलफ्राव माबाफोर खामानि मावनानै होफैबाय नामा? मोजां खामानिफोर? मोजां खामानि मावफैबायबाबो माने बे लामायाखौबो मा होनो अन्थाइ होफैजोबनानै होबाय, दै वाटार होफैबाय, ओमफ्राय अरुनदय मोनबाय, ओमफ्राय बे ग्रुपफोरनि सि दानायफ्राबो मोनबाय, ओमफ्राय बोरमा अमानि न'बो मोनबाय। दा नानानथा रोखोमनि आरो दा नै ओरैहाय बयबो रेडि जाबाय।